हेल' फ्रेन्ड्स, खुलुमबाय। दिनैनि गोदान भिडिअ'आव बयखौबो बरायबाय। दिनै नै जोंहा बिश्वकर्मा फुजा होनो नागिरदों नालाय आं नोंसिनो बेखौनो एसे शेयार खालामबाय। दे होमबा नायनानै थादो लोगोफोर। साराबो हानानै लाखाबाय, गेसावबो गैला होनानै लाखाबाय। नै नारें जुम्ब्राबो होनांगौनो। बिश्वकर्मा फुजायाव नारें जुम्ब्रा होथारनांगौ नै। ओमफ्राय बिबार मालायाबो नै दा गारियाव साजायगोन बिबार मालाखौबो। ओमफ्राय बेल बिलाइ, लाइजौआबो नै लाइजौ होथारनांगौ आरोना। गाइखेर गोथार, नै बे गाइखेर गोथार नङाबानो जाया। गाइखेरखौबो नै लुनानै लाखानोसै आङो। प्रसादखौबो नै लागायनानै दोनखानोसै। नै आंनि हासबेन्डआबो फुजा होनो रेडि खालामगासिनो। माने हौवाफोरसो होनांगौ नालाय आफा बिश्वकर्मायावहाय। दा आङो बाथौआव आरो इसिङाव सावनोसै आरो गाव दा बेखौ होग्रोथोंसै। नै फोथा थुनो नागिरबाय, जाथुबाय आरोना। फोथा थुबाय नै दाना खुलुमसै। फोथा थुखांबाय नै दाबो जेबोआनो जायाखै आरोना। नै दासो माबादों, साजायहांदों। नै गारियाव बिबार माला होबायमोन, साजायबाय आरो बारा मोजां साजायनाय जायासै अखा हानायनि थाखायनो जि दिगदार जाबाय। नै टट'आवबो फिसा होबाय आरो बिबार माला। बाइकआवबो होबाय, मालायफोरनि बायदि गंनै गंथाम गंब्रै गारि गैया नालाय, जोंना बे मोनथामल'मोन नालाय। माहाजोन नङा नालाय माथो खालामबावनो, उफाय गैया। दे होमबा आं एसे खुलुमनानै लाग्रोसै। नै फुजाखौ होखांबायमोन, फाइनालि जोब्बाय आरोना। नै प्रसाद जानोसै एसे प्रसाद। फुजायानो दासो होखांदों नालाय, नै दासो प्रसादा मोनजाबाय आरोना। दे होमबा दिनैनि भिडिअ'खौ आं बेयावनो दोनसै। लोगोफोर जोबजासिम नायनायनि थाखाय थेंक इउ स' माच। प्लिज लाइक, शेयार, कमेन्ट, साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय। दे होमबा बाय।